udah gaखो जिबौ थायो जिबौ थायो ओंखारबो मोसालाय सानैबो मोसालाय बिदिनो थाङा गोलैलाङो जेराव मोनदों बेखौ दोनदो नांला लाजाखाया जायो दैयाव उदै बुंजोबबाय बे दै लोंनायाव उदै बुंजोबबाय बे मालायखौ गासिबो मोजां मोनजोबो गावहा ओमफ्राय मालाय लाबा गावहा नांग्रासो बेखौ गोथावथार आयै गोथाव आंबो जागौमोनलै दै लोंदो दे दै लोंदोलाय दे दै लोंदो